हेलो आंनि गासै फुटबल गेलेनाय नायनो मोजां मोनग्रा लोगो नोंथांमोन लोगोसेनो आंनि आंगोनिबो आंगो फुटबल गेलेगिरि नोंथांमोन आं नोंथांमोननि सिगाङाव ससे भिडिअ लानानै फैलायबाय जास्ट आं मोनसे बाथ्राखौसो नोंथांमोननो फोरमायथिनानै होनो होननानै नैबे भिडिअखौ लाबोनाय जाबाय आसा खालामो नोंथांमोना दान्दिसे सम होगोन होननानै दा लोगो नोंथांमोननि बादिब्ला आलाउद्दिन आजारिया सासे जमनानै गल सोग्रा नोंथांमोना बेबायदि कमेन्टआव लिरहरदों आलाउद्दिन आजारिया सासे जमनानै गल सोग्रा नंगौ जाय बिथांमोना बे बाथ्राखौ कमेन्टआव लिरहरदोंमोन आरो थारैनो नोंथांमोननिसिम रोजा रोजा साबायखर थाबाय नोंथांमोननि बे लिरहरनाय कमेन्टआ 100% कारेक्ट आलाउद्दिन आजारिया सासे जमनानै गल सोग्रा आलाउद्दिन आजारिखौ आंबो सासे सुपारस्टार होननानै बुंनो थाङा बिथाङा गल सोयो बिथाङा गोबां खनब्रै खनबा सुबिदा मोनो बेनि गेजेराव मालाबा हाबो मालाबा हाबा दा आलाउद्दिन आजारिया नोंथांमोननि बादिब्ला बेनिखायनो जमनानै गल सोग्रा बिथाङा जों जा बारा खारथिङा ना जायगा थाइसेयावनो थाबाय थायो बलखौ नोजोर होबाय थायो दाउथु फेसा बायदि जमबाय थायो बलथिं फैया बिनि उनाव बला फैबाथाय फिउ खारनानै गल सोहैयो बेनो जाहैबाय आलाउद्दिन आजारि दा बे थांबाय लोगो नोंथांमोन दा बाथ्राया जाहैबाय बड'लेण्ड एफसिआ क्वार्टार फाइनालाव क्वालिफाइड जागोन ना जाला बा क्वार्टार फाइनालाव थांगोन ना थांला नैबेखौसो बुंनो नागिरदों बड'लेण्ड एफसिआ क्वार्टार फाइनालाव थांनोबो हागौ थाङाबो जानो हागौ माबोरै दानिया जोंहा नर्थ इस्ट इउनाइटेड एफसिआ अलरेडि क्वार्टार फाइनालाव थांबाय होननानै जों बुंनो हायो बिथांमोना गासै मेट्सआवनो देरहाबाय आरो बिथांमोननि पइन्टआ 9 जाहैबाय 3-3-9 दा बड'लेण्ड एफसिआ खनबेसे मेट्स गेलेखो खननै मेट्स गेलेबाय खनसेयाव जेनबाय खनसेयाव देरहाबाय बड'लेण्ड एफसिनि माबाया पइन्टआ 3 दा लोगो नोंथांमोन एक्सुवेलि मोन 6था टीमा क्वार्टार फाइनालाव थाङो हा मोन 6था टीमा क्वार्टार फाइनालाव थाङो आरो बेजों लोगोसेनो मोननै रानार आप टीमा क्वार्टार फाइनालाव थाङो आरो दा जुदि बड'लेण्ड एफसिआ नैबे कार्बि आंलं मर्निं स्टारजों गोबां गल लानानै जुदि देरहानो हायो अब्ला बाथ्राया एसे बेलेग जागोन आरो माने एसे बड'लेण्ड एफसिआ क्वार्टार फाइनालाव थांनायनि चान्स दङ दा बेसो गाबोननि मेट्सआ माबायदि जायो बेनि सायावसो बड'लेण्ड एफसिनि क्वार्टार फाइनालाव थांनायखौ मिथिसिगोन दा लोगो नोंथांमोन कार्बि आंलं मर्निं स्टारा आंनि बायदिब्लाथ' गाबोन लकेल प्लेयारफोरखौनो लानानै गेलेनाया मोजां बिथांमोना डिसक्वालिफाइड जाखाबाय बिथांमोना क्वार्टार फाइनालाव थांखाला लकेल प्लेयारफोरखौ लानानै गेलेयोब्ला बिथांमोना मोजां आरो जोंनि थाखाय दा लोगो नोंथांमोन बड'लेण्ड एफसिआबो जेरैखि जाया क्वार्टार फाइनालाव थांनो हायोब्ला जोंनि थाखाय जोबोद मोजां बा जों जोबोद गोजोननाय मोनगोन गेलेबाय नालाय बाहागो लाबाय नालाय क्वार्टार फाइनालाव थाङोब्ला जोंनि थाखाय जोबोद मोजां आरो हमारा